खुलुमबाय ख्रिस्टनियाव अनलायग्रा लोगोफोर। बे फैगौ बोथोरा जों बयनोबो बोरखौ लाबोथों। जों मोनसे गोदान बोथोरल' बे देवबाराव फालिनो थाङा, नाथाय मोनसे गोदान धोरोमारि बोसोर, मोनसे गोदान इसोरारि दावबायनायखौ आगान सुरजेनो। आरो बे देवबारनि गेजेरजों जोंनि गोथार गिर्जानि खौराङा गोरलै, थोंजों आरो गोनांथि गोनां। सिरि मोन्नानै था माने सांग्राङै था। फैगौ बोथोरा बर'दिननि थाखाय लाहार फाहार खालामनायल' नङा, बियो मोनसे इसोरारि बोथोर जाय जोंखौ संसारनि मायायाव गोजावनायनिफ्राय हमथानो, जोंनि जिउआव मोजांखौ बोजबनो आरो इसोरनि थाग्रा थावनि जानो जोंखौ हांख्रायो। बिनिखायनो बियो मिजिंथिनाय, साखाफारा जानाय आरो सोलायनायनि बोथोर ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर। सेथि लाइजामाव आइजाया नाबिया जोंखौ मोनसे गोहोगोरा आरो मिजिंजों बुंफबनाय नुथायखौ होयो। फैबाय थानाय सानफोराव गासै हादोरफोरा इसोरनि हाजो फारसे बोहैलांगोन बेखौ बुङो। बियो गोजोननि मोनसे सावगारि, जेराव थुंग्रिखौ नांगोलनि फाख्रि आरो जंखौ हाब्रु बानायनायाव बाहायो। बेफोरबायदि सावगारिनि रावजों बियो बुङो। आंनि अनजाग्रा लोगोफोर, आइजाया नाबिया जोंखौ गोसोखांहोदों ने? इसोरा गोजोनखौ लुबैयो, गिनायखौ नङा। इसोरा फाहामनायखौ लुबैयो, गावस्रानायखौ नङा। इसोरा सोलायनायखौ लुबैयो, जोबस्रांनायखौ नङा। आरोबाव आइजाया नाबिया जोंखौ मोनसे समायनायजों हांख्रायबाय, फै जों इसोरनि सोरांजों थाबायदिनि। फैगौ बोथोरनि लिंहरनायाबो बेनो ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर। स्रांनि लामाजों आगान सुरनाय, गोखा जानायनिफ्राय निमाहासिम, गावस्रानायनिफ्राय आरज गाबनायसिम, गिनायनिफ्राय फोथायनायसिम, खोमसिनिफ्राय मिजिंसिम। बेनो फैगौ बोथोरनि लिंहरनाया। मा जों थियारि नामा? सोंनो गोनां। गोथार पलआ बे एखे खौरांखौ लानानै गोख्रोंथिजों आवगायलाङो। दा उन्दुनायनिफ्राय सिखारनायनि सम जाबाय, हरा जोबबाय आरो साना सफैथारबाय। बेखौ गोथार पलआ बुङो। मोदोमनि उन्दुनायखौ बियो बुङाखै, नाथाय इसोरारि जिउनि उन्दुनायखौ बुंदों। फोथायनायनि उन्दुनाय, इसोरारि गोसो गैयैनि उन्दुनाय, खोनासंनाय, मिजिंथिनाय एबा जोथोन लानायखौ नागारनाय गोसोनि उन्दुनायखौ बियो बुङो। अब्ला गोथार पलआ जोंखौ माबोरै फिननांगौ बेखौ फोरमायो। ख्रिस्टखौ गानदो नैबेखौ बियो बुङो। माने ख्रिस्टनियाव जिउ खुंदो। जोङो ख्रिस्टनियाव देवबारावल' एबा माबेबा समावल' थानो नाङा, नाथाय अरायसम जोङो प्रभु यीशु ख्रिस्टनियावहाय थानो गोनां। ख्रिस्टखौ गानदो होननायनि ओंथियानो जाबाय बिनि अननाय, गुरै जानाय आरो जोंनि गोसोखौ बिनियाव अराय सम दोननाय। गाहाम बाथ्रायाव जिसुआ मोनसे सोमोनांथाव रुजुथाय होदों। न'हानि दिनफोराव जेरै दंमोन, बिब्दिनो फोरबोनि फैनायावबो जागोन। न'हानि समाव मानसिफोरा गिदिर पाप मावाखै। बिसोरो खालि मुखुबमोन। जानाय लोंनाय, हाबा जानाय, खामानि मावनाय हुदाफोरखौ लानानै बिसोरो जोबोर मुखुबमोन। बेबादिनो बिसोरनि जिउआ सोलिगासिनो दंमोन, नाथाय बिसोरनि गोसोआ उन्दुनानै दङमोन। मानोना बिसोरो इसोरखौ नोजोर होआखैमोन, मिथिनानैबो मिथियाखै बायदिमोन। आरो जिसुआ जोंखौ मोनसे गोथौ बाथ्रा फोरोङो। जों मा मावदों बे नङा, नाथाय जों मा खालामगासिनो दं बे बाथ्रायासो गोनांसिन जोंनि जिउआव। सानै मानसिया फोथाराव दं, सासेया थियारि, गुबुन सासेया नङा। सानै आइजोआ माइ सांगासिनो दं, सासेया थियारि, गुबुन सासेया थियारि गैया। एखे खामानि, एखे जायगा, नाथाय गुबुन गुबुन गोसो। बेनिखायनो जिसुआ जोंखौ बुंदों, सांग्रां था, सिरि मोननानै था, गिनायनि थाखाय नङा, नाथाय जों इसोरखौ खोमानाय नङाबादि, जाय सिरि सिरि, गुरै आरो सानस्लाबनो हायै समाव फैगोन। बेनिखायनो दिनै
जोंनि थाखाय सांग्रां थानाया मा रोखोम जानांगौ बे फैगौ बोथोराव फै जों फिसा नाथाय गोथार आगानफोर लानि सिरि मोननानै थानो सम दिहुननि 1 मिनिटब्लाबो इसोरनियाव जेब्लायबो आरज गाबदिनि बुंनि इसोर आं नोंखौ खोनासंनो थियारि अननायनि मोनसे हाबाखौ सायख'नि गुबुनखौ खोनासंनि गोजोननाय होज्लायनि दुखु मोननाय सुबुंफोरनो थाखाय जोङो आरज गाबनि गोनांथि गैयै आखलफोरखौ नागारनि गुबुनखौ रायखोमानाय रागा जोंनाय आरो गुबुननि गोजोननायखौ सिफायनायनिफ्राय जोङो गोजानाव थानि मिसाबुलि फोरबोनि बहसफोराव जेब्लायबो बाहागो लानि गोथार रजारिफोरखौ बिनि आरो गोथार बिजाब बाइबेलफोरखौ फरायदोनि बेफोर फिसा आगान लानायफोरजोंनो फोरबो इसोरा जोंखौ बोर होगोन जोंनि जिउआव सोलायनायखौ लाबोगोन अनजाग्रा लोगोफोर फोरबोआ फैगासिनो बर'दिननि समावल' नङा जोबनाय समावल' नङा नाथाय बे समावबो फोरबो जिसुआ जोंनि गोसोआव जोंनि न'आव जोंनि दुखुनि दानाव जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव बियो फैयो बेनिखायनो बे फैगौ बोथोरा जोंनि केलेन्डारखौल' सोलायहोनो थाखाय नङा नाथाय जोंनि गोसोखौ जोंनि जिउखौ सोलायहोनो थाखायबो जोङो जेब्लायबो सिरि मोननानै थादिनि जाहाथे फोरबो जिसुआ जोंखौ गोख्रों थियारि आरो नेनानै थानायाव जोंखौ लोगो मोनफैनाय बायदि जिसुआ बाख्नाय जाथों।